गुड मर्निं एभ्रिवान गासैखौबो गोजोन फुंबिलि जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय बिराद गोबावनि उनावसो आङो भिडिअ बानायदों। टाइमखौनो मोनाखैमोन भिडिअ बानायनो थाखाय। ओमफ्राय दायो आङो दंफैयो नर्थ लखिमपुर आंनि मामिनि न'आव फैदों। बेयो आंनि फार्स्ट डे मामिनि न'आव। ओमफ्राय आङो इम्परटेन्ट खामानिनि थाखाय फैनाय जादों। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबा मिथिलांखागोन मा खालामो मा खालामा आरो आं मानि थाखाय फैदो। थ' नोंथांमोना बायालासिनो नायलांबाय थादो। दामाया फैनाय खारिया फै नै दायो खमसे खम 8 years जाबाय नामा नै मोखाङाबो उस्था गैया थिंबो मासे नै पेट्स लाभार आरोना प्रायसो दोनथायो नै ओइ टमी ओइ टमी गाइस जों दा ओंखाम जानो थांनो ओंखारलायबाय। इथिं सैमा दंला सैमा दंग्लासोनो हौवाखौ रेसपेक्ट खालामबावा। मोजाङै उन्दुना दंमोन आंखौ फोजाना लाबोबाय। ओमफ्राय नोंनो आंलाय मा खालामदों? मेगनानो बुथेदो जाना दं नुवाखै नामा आंखौ? ओमफ्राय जों दा आनै लाहानाव ओंखाम जानो थांगासिनो। ओंखाम जानो लिंदों आनै लोङा ओमफ्राय लिंहरगासिनो दं। ओमफ्राय अखाया हाथेना होबाय नै आं सिजा ब्लग भिडिअ बानायगासिनो। थाङान्दो नलबा थाङाबा गाज्रि मोनगोन ना। थ' अखा सिजा मोनसे डायलग होनि दानबाबो दै नै थफ्ला थफ्लि लानानै थांगासिनो आरोना। देनो मानसिया बुंगोन नामा? ओइ अखा सिजोब्बाय आंना। आं लखिमपुर आं खिन्थु सिजोब्बाय नों मोनफ्लांगोन खिन्थु साथा लानाया मोजां हमाखै। थ' नायलांबाय था मा जायो मा जाया दाउ बेदर संगोन ना सैमा बेदर संगोन ना अमा बेदर नायलांबाय था। आनै लाहानाव ओंखाम जाखांना फैबायमोन आङो भिडिअ बानायबाय थादिया बारा गोलाव जागोन होननानै। ओमफ्राय फैखांनानै मा नुदों नोंथांमोना मिथिगौनानै जोंहानि दाउ बिमा माखासेखौ सोरबा मुलि होनानै खेबसे लागैनो बुथारजोबना गालांबाय मिथिगौना। ओमफ्राय होनायाबो होदो फुरा दनदो माइरंदो लगायना होदो मिथिगौना। ओरैबायदि हिंसा करिया मानसि थायोना दुनियाव। आं जुदि मिथिनायमोनबा बे मानसिखौ हले गारामोन आङो। मिथियैयाव मानसि गैया होनना मिथिनानैसो बिदि खालामलांबाय। हराव हरसे जोङो दाउखौ जोथोन लादोंमोन मिथिगौना। नारेंनि रोसि मा मा होनो नाजायाखै जोङो इमान ट्राय खालामदोंमोन थेवबो जों मासेबो दाउ लाखिनो हायासै। खोथाया बेनो जाहैबाय इमान हिंसाखरि मानसिफोर थायो होमबा मालायनि दाउ अमा फिसिनायफोरखौबो मेगन सायो ओरैबायदि मानसि जाहैबाय दानि जुगाव मा बुंबावगोन। ओमफ्राय होनायाबो होदो फुरा दनदो ओमफ्रायो रनजित माइरंदोसो होबावो आरोना दाउखौ। माने दुखु नांखागोन। आं बुंनो लागा खुनु खोथा गैयामोन आंनि ब्लगिंआव बेफोरबायदि बाथ्राखौ। खिन्थु दुखु नाङो इमान गोबावनि उनाव जुदि न'आव थांनानै बेफोरबायदि जाथाय नुयोबा सोबबाबो दुखु मोनखागोन। ओमफ्राय बे मानसिनि आथा पाताखौथ' मोनखादोआनो। थारमाने जोंहानि न'नि खाथियावनो CCTV दं इसोर मिथिया। CCTVआव जोंहानि न'खौ ब्लां ब्लां नुहुरखायो लामाथिं सोर हाबो सोर हाबा 100% नुखायो। बेखौ बिसोर मिथिना मोनाखै। ओमफ्राय दा मानसिनि इनफरमेसनखौ मोनदो खिन्थु जोङो दा दावराव खालामाखै। टाइम फैबाथाय जों बेखौ मोजाङैनो बुजायना होसिगोन आरो दै। ओमफ्राय आङो दायो न'आव मोनफैबाय। ओमफ्राय आङो बे भिडिअखौ न'निफ्रायसो बुंगासिनो बानायगासिनो। ओमफ्राय आंनि ब्लगिंखौ नोंथांमोना जुदि नायनानै एसेबा मोजां मोनदोंबा लाइक होलांबानो जाबाय दे।